Hey guys, खुलुमनाय थाबाय बयखौबो आंनि बे फर्स्ट शर्ट भिडिअ'हा दिनैहाय जोङो मुभि नायनो थांगासिनो एनिमल दा गोदानहाय रिलिज जादोंना स' बेखौनो जों नायनो थांगासिनो माबायदि जागोन मिन्थिया खोनादों मोजाङैनो होननानै नायनोसै ना जों थांगासिनो दं दायो जोङो बेलटलायाव थांगोन बेलटलायाव नायहैगोन स' थांगासिनो नै दायो बे लामायावहा मोजां लाइट्सफोरखौ डेक'रेसन खालामनाय नुनायखाय आं लाबाय ना मोजां नुनानै आरोना ओमफ्राय जों लामायावबो एसे माने जाम मोनदोंमोन दे टेनसनसो जाबायमोन जों मोनहैगोन ना मोनहैया स' स्टार्ट जाबोला मा जागोन ना फार्स्ट स्टार्टनिफ्रायनो नायनो मोनबोला मोजां नाङो ना स' लाकिलि जोङो टाइमनि सिगाङावनो सहैबाय आरोना माने जामफोरा बारा जायासै स' नै दायो जों जायगायाव मोनफैबाय मेट्रिक्स सिनेमास नाय बेयो 5th फ्ल'राव दङ गाहायाव बिशाल दङ स' दायो जों सिङाव हाबलांनोसै नै बाहेरायाव पस्टार लगायना दोननाय दङ एनिमेल गिदिर गिदिर लिरनाय दंना थांनोसै जोङो दायो सिङाव ना फैबाय हादो जोंदों माबायदि नै जों दायो गोजौआव थांगासिनो 5th फ्ल'राव दङ नालाय ओमफ्राय जोंनियाव मोनहैबाय सिङाव हाबबाय आरो मुभिखौ नायनायाव एन्जय खालामनो थाखाय जोङो पपकर्न लाबाय बेनिफ्राय जों दायो सिङाव हाबबाय मुभिया स्टार्ट जासिगोन स' जों नायनोसै उनाव होसिगोन आं रिभिउखौ ना बाय बाय एभ्रिवान सी इउ इन नेक्स्ट भिडिअ